हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथाङा नायदों बड टप इउ जाय बिथांमोनहा चेनेलाव गोदानै भिजिट खालामदों नोंथांमोनहा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो जाय बिथांमोनहा अलरेडि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखाबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो नोंथांमोनहा बे भिडिअखौ जुदि फेसबुकआव नायदोंब्ला फेसबुकखौबो फल' खालामनानै हो प्लिज दा आङो दिनै माखासे खोथाफोरनि सायावहाय बा माखासे गोसोआवहाय एसे नांनाय जानानै दङ बेनिखायनो आं बे दिनैनि भिडिअखौ लाबोनाय जादों नोंथांमोन दा नोंथांमोनहा भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायलांदो आरो जाय बिथांमोनहा दिनैसिमबो कन्टेक्ट नाम्बार बिहरो नोंथांमोनहा बे भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायबानो कन्टेक्ट नाम्बारखौ लोगोफोर दे बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालाम दिनै आंनि दिनैनि बे भिडिअ लाबोनायनि गुबै थांखियानो जाहैबाय दा जोंनि माखासे बर' आइजोफोर बा माखासे बर' लाइमोनफोरनि गेजेरावहाय सोलिफुबाय थानाय बेनि सोमोन्दैनो आं सावरायनो सानदों मानो होननानै बुङोब्ला दिनै बे खारनाय दोनखारनाय बायदि बायदि जाथाय नङा होमबा हाबा जाखानायफोरासो हाबा जाखानाय सुबुंफोरा जायफोरा सोरबाया हौवाया खारदों सोरबाया हिनजावफोरा खारदों सोरबा हौवाया सोरनिबा हिनजावखौ लानानै खारदों सोरबा हिनजावा सोरबा हौवाजों खारफालांदों हाबा जाखानायफोरजों आरो सोरबाया गुबुन हारिनि हौवाफोरजों खारफागासिनो दङ नङा होमबा दा बिनि सायावनो आं फंनैसो माने सुंद' सावरायनो सानदों नोंथांमोनजों आरो आङो सिगाङावनो माने गोख्रोङै बा क्लियारलि नोंथांमोननो खोन्थाहरखायो जाय बिथांमोनहा बेफोरबायदि जाथाय जादों जायनि न'खरावहाय जाय बिथांमोननि न'खरावहाय सोरनिबा हिनजाव खारनाय सोरनिबा हौवा खारनाय नङा होमबा गुबुनखौ लाखारनानै बा दा बिनि सायावहाय आङो फंनैसो क्लियारिफिकेसन हरनो नागिरदों नोंथांमोननो माने नोंथांमोनहा जोंनि आखायाव जे केसखौ हेन्डेल खालामनो हरो बेनि उनावहाय जोङो मानसिखौ रेस्किउ खालामनानै लाबोयो दा बे समावहाय गोबाङानो रायजोफोरा एसे दामनांगौ मानांगौ होननानै कमेन्ट खालामबाय थायो नङा होमबा दा बे बुस्थुखौ जोङो माने स्क्रिनाव लाबोनो हाया नोंथांमोन हो बेखौ जोङो नोंथांमोननो देखायनो हाया बा दिन्थिनो हाया ससियेल मिडियायावहाय मोनसे आफादा नङा होमबा अब्लाबो आं क्लियारै खोन्थाहरनो नागिरो जेसेबांखिनि जोङो दिनैसिम रेस्किउ खालामनानै लाबोदों जों गासैखौबो साजा होनानै हरदों एसेब्लाबो दा बेनिखायनो सोरबाया दुखु मोनो साजा होनाय आरो लोगोसे जोङो भिडिअ बानायनाय जायो भिडिअखौ जों मानि थाखाय लायो प्रुफ मोनसे जेरावहाय नोंनि जोङो रेस्किउ खालामनानै लाबोनानै न'खरनि आखायाव गथायफिननाय हौवानि आखायाव बा बिमा बिफानि आखायाव गथायनाय बेयो जोंनाव मोनसे प्रुफ थानांगौ आरो जों मानि थाखाय ससियेल मिडियायाव शेयार खालामो आं बेखौबो खोन्थानोसै माने ससियेल मिडियायाव शेयार खालामनायजों लोगोसे माने नुबाय बायनानै जायफोरा बेफोरबायदि खारनाय मानाय दोनखारनायनि प्लानिं खालामनानै दं बिसोरो जाहाथे थाबथायो नङा होमबा जाहाथे कन्ट्रल जायो सोरबाया खारनो सानदोंबाबो माथो हमजायो बेफोरबायदि थांब्लाबो बे साननाय फैयो साननानै जोङो बेखौ लानानै जोङो माने बे भिडिअखौ आपल'ड खालामदों बा आपल'ड खालामो जों सिगाङावनो ससियेल मिडियानि थ्रुयै फोरमायखादों आफादनिफ्राय बेंगलर बड' वेलफेयार एस'सियेसना जेसेबांखिनि केस हेन्डेल खालामसिगोन बे केस हेन्डेल खालामनायखौ माने जोङो रेस्किउ खालामनो मोननायखौ जों ससियेल मिडियायावहाय शेयार खालामनाय जासिगोन बा भाइरेल खालामनाय जासिगोन होननानै जोङो भिडिअ बानायखादों दा बिनि गेजेराव गोबाङा दुखु मोनो बेफोरबायदि खालामोबा जोंनि बर' हारिखौ मान सनमान जाहोनाय होननानै दा बै खारबोनायालाय माथो जाखो नोंथांमोन न'निफ्राय जे गावनि न'खरखौ गावनि संसारखौ बरबाद खालामनानै उन्दै गथ' गथ' फिसाफोरखौ गारनानै खारबोनाया बे मा जाखो बेखौथ' नोंथांमोनहा एसे प्रटेक्ट खालामनो हायो नङा होमबा गामिफ्राव बा गावबागाव जायगाफोराव दा बेखौसो जों होबथानांगौ नङा होमबा रायजोफोर बिनिफ्राय फैयाब्ला जोंनाव सौफैया जोङो शेयारबो खालामनो मोननांगौनि गोनांथियानो गैया नङा होमबा ओंखायनो जोङो बै बुस्थुखौ स्टार्टिङावनो होबथानानै दोननांगौ जाहाथे बेंगलरसिम सौफैया बा गुबुन स्टेटसिम फैनो मोना नङा होमबा आरो दाख्लै बावैसो मोनसे जाथाय जालांदों जों बेफोरबायदिनो रेस्किउ खालामदों माने जोङो एसे साजा होनाय जादों बेखौ दुखु मोनलांदों बेनिफ्राय भिडिअ जों लानाय जादों भिडिअखौबो दुखु मोनदों दा भिडिअखौ जों मानि थाखाय लायो दिनैहाय प्रुफ थानांगोन रायजोफोर नोंखौ हमनानै लाबोदों होननानै नोंखौ नोंनि न'खरनि आखायाव गथायबाय होननानै मोनसे प्रुफ थानांगोन नङा होमबा आजिखालि प्रुफ बियो बयबो प्रुफ बियो रायजोफ्राबो प्रुफ बियो नङा होमबा जों गोसोजों खुगाजों हमबाय उमुखौ उमुखौ होनबा जाया प्रुफ नांगोन मोनसे नङा होमबा बियो मस्ट इम्परटेन्ट जोंनि थाखाय नोङो लांनानै लामा ससेयाव नोंनि बिसिखौ नोंनि आखायाव गथायनानै लांबाय नोङो नङा होमबा लामा ससेयाव नों माबा खालामहैयोबा बे सोरनि रिक्स जागोन नङा होमबा बिनि थाखायनो जों प्रुफनि हिसाबावहाय लायो आरो बे भिडिअखौ जों शेयार खालामो जाहाथे माने भाइरेलबो खालामनाय जायो जाहाथे इयुनाव बेफोरबायदि दाजाथों दा गोबाङा सानो माने बेफोरबायदिखौ शेयार खालामनायाव जोंनि बर' हारिनि मान सनमाना थांजोब्बाय होननानै
बे नंगौ खोथाया मान सन्मानाथ' थाङो रायजोफोर जोंबो बुजिगौ नाथाय बेखौ मानो होबथानो आगयबोआखै दिनै जोंनि माखासे बर' सुबुंफोरा बा जोंनि समाज सिबियारिफोरा मानो दिनैसिम बे बुस्थुखौ कन्ट्रल खालामनो नाजायाखै कन्ट्रल खालामबानो जों शेयार खालामनांगौनि गोनांथि गैया जोङो सोरखौबा रेस्किउ खालामनांगौनि गोनांथि गैया नङा होमबा रायजोफोर क्लियारखा खोथाया बेनिखायनो जोङो जाथायखौ जाहाथे होजोंनिफ्राय बाहेरा स्टेटआव थाङा होजोंनो होबथानांगौ जोङो होजोंहायनो स्ट्रिक्ट खालामनांगौ अब्लानो बे बुस्थुआ दिनै बबेबा मोनसे स्टेटआव थांनानै सोरजोंबा हमजानाय बा सोरबाया आनिथानिबो जानांनाय नङा दा उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै फैयो सोरबाया दा दङ उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै फैनाय नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुखादों आरो बेजों लोगोसे सोरबाया बांगाल हौवाजों खारनाय दङ दा गुबुनजों हाबा जाखांखानानैसो मा साननानै मारै बेफोरबायदि खारो बुजिनो मोनला दा जोंनि आफादाथ' माने थांखिया बे नङामोन जाहा माने जोंनि बेंगलराव जेसेबांखिनि जों बर'फोर थायो नङा होमबा जेसेबां दिन थायो बे समावहाय जों खौसेथियै गावजों गावनि दुखु खस्थ' सोरबाया माबा मोनसे खैफोदाव गोग्लैनाय बेफोरखौसो जोङो मदद होलायनायमोन दा मा जाखो खामानिया खालि बे खारलायनायखौ हमनाय नङा होमबा हरगासिनो रिकुवेस्ट खालामहरो न'निफ्राय गाबहरो ओरैबायदि दा बेफोरबायदियाव जोंबो थानो हाया जोंनि गोसोआबो नङा होमबा न'खरनिफ्राय बार बार खावलायनायावहाय सोरनिबा न'खरा एसे खिबाजानि हमनानै हरोब्ला माबा मोनसे मोजां जाहैफिनो खोमा सोलिहैफिननो हायो खोमा बिथांमोननि न'खरा जोंबो साननाय फैयो आरो सोरबाया बाहेरायाव थानानै गुबुन हिनजाव लानानै थायो बेफोर जोबनो गैया रायजोफोर बेबो दा बिसिया ओरैबायदि फन हरो जोंनावहाय ओरैबायदि दुखु फोरमायहरो माने थाखा फैसाबो हरबावनाय नङा बिनिफ्राय कन्टेक्टबो खालामबावनाय नङा गावनि बिसि फिसाखौ ओरैबायदि जानानै बेफोरबायदि जाथायखौ जोंबो बाबाय बार आरो नायनो बाबाय सानफ्रामबो बेनो सप्तायाव सासे सानै जों गोसो जायोब्ला माने गासिखौबो हमजोबनो हायो बेनिफ्राय रिक्सखौ सोर लागोन बेबो मोनसे खोथा थायो नङा होमबा रायजोफोर न'खरा रिक्स लायोबा जों बेखौ रेस्किउ खालामनानै हरो बेनिफ्राय जोङो न'खरनि आखायाव गथायो न'खरनि आखायाव गथायनायखौ जोङो लेटारबो लिरो बेनिफ्राय भिडिअ फुटेजबो लानाय जायो मानो होननानै बुङोबा प्रुफ नांगौ नोंनि आखायाव जोङो हमनानै लाबोनानै नोंनि आखायाव गथायनाय मोनसे प्रुफ थायाबा नों लामा ससेयाव लांनानै माबा मोनसे खालामोबा ट्रेनफोरनिफ्राय नारख्लायहैयोबा जों मा खालामनो नङा होमबा बेनिखायनो जों प्रुफखौ लानानै बे बुस्थुखौ रायजोफोरनोबो डिक्लेयार खालामो रायजोफोरनोबो खोन्थायो दा दिनै भिडिअ गोलाव जाबाय नोंथांमोन बेखिनियावनो दिनै दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ बाय